Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आदानि YouTube चेनेलाव हरनाय जाबाय। नै बाय बाय जों दिनै खैना लानो थांबाय थादों माने खालापारा गामिनिफ्राय दारगुसि थाइजौबारियाव आब'नि फंबाय बिदा आंनि बिदा जों गासिबो थांगासिनो दायो आरो आदै जायगा दं बुंफै कन्टिनिउ दरानि गारिया फैबाय हैनो नै दरानि गारिया फैबाय थादों नै एक्सिबिउ हा नोंसोर गारिखौ नेबाय थादों माबा लायनो दै खावनो थांदो आदै फारसेनो फैना जोंहा फैना लानो फैदो कालभार मोनदो दलं मोनदो जोंहा गय जरा फाथै जरा इसर जोंनिया दराया दावराव फैगोन दा जों बैराथि हिसाबै फैना लानो थांगासिनो जों रङिया मोनसिगोन बेनिफ्राय दलं मोनसिगोन आफा गसाइनि सायाव इसोरनि सायाव गोमना आन्थु खेरायनानै गय जरा फाथै जरा होनानै खुलुमलांसै जाहाथे जोंखौ मोजाङै मोजाङै फिसाफोरखौ लानानै न'आव मोजाङै मोजाङै मोनफैयो हिनजाव गोदानखौ लानानै जय आफा बोराइ बाथौनि जय हिनजाव गोदान लायगोननि लोगोफोर गासिबो भिडिअखौ दायो उनाव देखायलांबाय थासिगोन नायलांबाय था ना मा बुङो न' दे दाना हिनजाव गोदाननि न'आव जों मा मोनजागोन मा हिनजाव गोदान Emre apa bunga? Emre? Si mai bang bunga. Ang nang kozak kasi barang dia na bumudi ayo. Apa nih kagen? Apa nih kagen? Jatay. Apa nih kagen budung gua? Jatay. Apa nih kagen? Nasa Mumbai hanau no. Doi na hore ni. Iyo mana gari lagi dijen mana tren apa tadi? Yo tren five ya do tren finance करने तो जुबदान करना तो बना ada ulta. Ada ulta ini करना तो यार. लोगोफोर थिग जाम जादों नै गारिया ओरैबादि याव दानिया रङियावबो बिराद जाम जायो आरो आयु खेलाजा मालायबा गेट मोखां नालाय बे बिथिं बोरै टार्निं इथि स्टेसन नाङो न साइटिं स्टेसन सिदा मलपुर थाइजौबारि Tamupur sana jam jauh. Tamupur sana. Mai teman muni tu. Ini jam ni tak lagi. Turun ni tu si bari bar mana muni. Suni berapa? ini sesuatu sendiri harganya mal dong lah iya dong mal dong ni kan wani saya lu tak iklan itu jangan nak ayo dong bisa pura-pura nangge Yang pati borai na di sana tu. wow malah frasa borai jasa sih kinar ayo mabai di mendeng Ang lagi jam. kebersihan di sini siapa Lisa. Lisa. Mama di mendeng? Mama di mendeng? Ayo. Ma buंनो दा जोंना ट्रेनानो साके पाम थांनायमोन आरो ना ओमफ्राय बयबो बुंदों माने आं कुटुम्बनि माने इसा लिरदों ट्रेना Malpo sarangan. Ayo,
능라바 나와, 능라바 나와, 능라바. ओंखाम जाखांजोब्बाय जोंनिया सेंग्राफोरा ओंखाम जाखांजोब्बाय लाइन लाइन दोङो Puska जादों नै सिख्लाफोरा पुस्का जादों पुस्का ya जोंनि गेजेराव सासे इउटुबार दङ नै आदित्य नै पुस्का जादों नै सिख्लाफोरा
Bisa. Biar coba lagu ini namul biar. Oh, kosi ratunya kosi. Dora godan ya, ada dengar nicing bazi godan dengar, kan sana deh. Zoyarannya mini sedih. Deh, hubaya, angcing naurna.